हे बिदिजों बोरै जागोनलै बबाव थांजोबखो बिगुरफ्रालाय हे धरम बैसागु मागिनाया बिदि जायो गंसे न'खरावनो 1 घन्टा गाहाम लायोबा बोरै जानो 200 घर दंबावोसो 10 दिन मागिबाबो जोबनाय नङा बिदि आखलबा थोद आं बालायलांबायसोलै बक्स टक्स बुख्रुबजोबगोन आं दा बाराबा खाथिर गैयालै आंजों बाल नङाबा माथोब्रा आरो बे बेटारिया चार्ज गैबावासो आरो लाइन गैबावा आधा घन्टाबो थांला बे गोदाव सोरावसो मोनजोब्बाय आं दहायनो ज' ओंखारबोथारबायमोनलाय आरो अबाव खि मोनजानो थाबोबावखो ओइ नोंसोर जोलैनि हांगारसोलै बैसागुखौ मागिनोबा मागिनो होनदो आरो मागियाबा दोननोसै बाद होदो होद आंखौ जेबो दाबुंलै आं खिनानैसो उन जाबोदों खावलायासो बाजै सम्फामोनाव लोंगासिनो दाबो आइया खावलाया जोंजों ज' ओंखारबोआखैमोन होनदा दहाय औ ओंखारदोंमोन ओंखारनाया आरो अमा बेदर खाजि एवदों होननायखाय आरो थांफिननानै लोंहैबावदों बिसोर बेनाबाथाय बिदिनो आखला जायगायावनो लोमसोमबाय थाग्रा हुदा दंखायो बेनाव ओइ माइकआ कानेक्ट खालामलाय हेलौ जायाखै ब्लुटुथआ अन खालाम ब्लुटुथआ The Bluetooth device is ready to pair. ओके जाबाय हेलौ जोंना रंजालि बैसागु जाग्रा रायजो राजाफ्रा बोरै जाखो गंसे न'खरावनो बिदि 1 घन्टा गाहाम थायोब्ला बोरै गामि गिदिंनो आरो गिदिङाबा गिदिङा जायाबा जाया होनदो आरो खावब्ला गामिनि सेक्रेटारि जालायनानै नोंनो लास्ट जाबोयो बयनावबो खावब्ला आरो रायजो राजाफोरखौ 2 मिनिटनि आन्दारावनो बाजै रुफामोनाव नुजाफैनो थाखाय आं खावलायबाय आरो नुजाफैनो हायाबा बक्स टक्स देख्रुबजोबनाय जागोन आंजों सोरनि लस खावब्लानिसो लस बक्सा खाथिर गैया बहाय एसेयावनो दोनथ'नाय जाबाय आरो थाब फैबावनाय नङा बिसोर नायल' फैयाबा फैया जोंहा साथामजोंनो गिदिंजोबगोनलै बाल आंलाय बैसागु बोथोराव मोसाखागोन हाय आयु आंलाय बैसागु बोथोराव मोसाखागोन ओरै सा सानजा खोला सोनाब हा बबेथिं थांखोब्रा बे बुन्दाफ्रालाय साला आंखौ गारनानै फैदोंना बिसोर र' सोमला नोंखौ नायगोन बेथा र' थां बे बिबारावनो नायबाय था नोङो मा हिसाबै बिदि गारबोनो हाखो नोंसोर आंखौ जेन'बा बावबाय गोदो उन्दैयाव रन्थन दैयाव दुगैग्राया मालायनि फुख्रि ना बोनग्राया जा नों बेथा र' नोंबो नांगौ आंनो हराबा दुम दाखाल नै लायनोसैबो दानो जयला फान्थाया आंलाय बैसागु बोथोराव मोसाखागोन हाय आयु बैसागु मोनदों आंनि गोसोआ आगै ओइ बाजै लाबोदोलै बैसागुनि फिनानै दोननाया गोदैखौ लाबो गोदैखौ आयु फाग्लाफ्रा हा एसेसो मोसानानै दिन्थियाबा जौखौ ओरैनो होगोन आं अके दे लागायना होदो आसोल माखौ दामनो बैसागु मोनदों आंनि गोसोआ होननायखौ हो रेगे रेगां आगर एरनाय नोंनि ओइ चुकुराम मा किसिम जानो गानखौ चेन्ज खालामनांगौ जाखो बक्स टक्स देख्रुबजोबगोन आं दा बाराबा एफा मोजां मुजिफुनायाव चेन्ज खालामना होजोबबाय मुदानो बायजोबबाय जोख्रुबजोबनोसो गोसो जायो आं बाराबा देख्रुबनोसो होनबावदों नों आरो बेबो आंनि बक्सखौ नैबे फान्था गेलानि बक्सखौ आंनि बक्स आंनि गोसो मा किसिम जानो आंखौ गारबोनाय साला सुवादपार नोंखौ सोर थांफिनबावनो थिना ज' फैखानायालाय आं फैखाबायमोन बे बाजै सम्फायासो आंखौ आखाइ हमनानै बोलांफिनदों जर जबस्ति बेयाव आंनि मा दाय आंनि जायगायाव दंबा नोंबो थांफिनखागौमोन साला गावहा बोजानो मोनासै दालाय आंखौ मेगन सादों नुवासै नोङो नोंखौलाय मा खिसि मोननानै मेगन सानांगौ आंलाय सोलाबाखै
गावा हाबा जाखानायखाय हिनजावफोरजों मोसानो मोनैखाय मेगन सादों। दे बेफोरखौ बाद होदो बैसागु दिनाव बिदि दावराव दावसि जाबाय थायो नामा गाना लागायना होदो ओइ बाजै लाबोदोलै फिसिनाया गानामा रानजोबथारबाय मोजां गानखौ हो आरो नङाबा देख्रुबजोबगोन आं दा बाराबा दुलुर दालारखौ हो दुलुर दालारखौ आंनि गोसो आं जेखौखि होआ हट बाल मिउजिक थिउजिक बाद होदो आं दोंसे मेथाइखौनो स्राय रोजाबनोसै आंनि बे दोंसे मेथाइ जिउनि लिरनाय खन्थाइ आंनि बे दोंसे मेथाइ जिउनि लिरनाय खन्थाइ जिउ जोनोमनि सुखु दुखुनि सुबुंनि अराय समनि आंनि बे दोंसे मेथाइ टें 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 ओइ दाउ फालोआ मानो माबोदों हालि हालि बिरलांदों बबे रायजोआव बोहैथि दैमाया मानो बारि जोम पिरि पिरि बोहैलांदों बबे मुलुगाव आंनि बे दोंसे मेथाइ जिउनि लिरनाय खन्थाइ हट बारदो बेसुरा गान सुरबो गैया बालबो गैया नाय जोंफोरनिखौ नाय खनो জ্ঞানের বাতি জ্বালাও রে টুনটুনা টুনটুন জ্ঞানের বাতি জ্বালাও রে টুনটুনা টুনটুন জ্ঞানের বাতি জ্বালাও রে জিকির করতে করতে আস্তে জিকির করতে করতে বাতি নিভা গেছে ওখানে জিকির করতেছে বাতি নিভা গেছে টুনটুনা টুনটুন বাতি নিভা গেছে টুনটুনা টুনটুন একটু পরে কাপড় হানো খুললে গেছে এখন জিকির কয় কাপড় খুললা গেছে